যতन सारि काहाम যতन कबगो जों जदि सिनि दफानो फियगनानै मुसुङै तंखांके फाइनै 14 तारिखो যতन जानि जा ब्लॉक डेपुटेशन 125 एमेंडमेंट न दाक्ति इम्प्लीमेंट खाने बागै तिप्रासा एकॉर्ड न दाक्ति इम्प्लीमेंट खाने बागै ते बीसी इलेक्शन न दाक्ति कॉन्डक्ट खाने बागै जे कबकजाक जे ऑल त्रिपुरा जे ब्लॉक डेपुटेशन नि बागै जे नाहारजाका तांग बतांग ओ जागाव जत्तन बदल बदल जॉइन खेलिदि बदल बदल थांलायदि आबनि बागैनो जत्तन कबगो कारण जों शुधु मात्र फेसिलिटीज चारा नंना बाङै सिमिनो जों रोखथारलाय दङ फियाबा मुभमेन्ट खायनो नङा जों बुसखाङो आगो गिया गांके सिनि फ्यूचार जों सासाङियावै कमरना दिगि थांनाय आर जदि जों सय सय चबा खै जदि सिनि दफानो यक्समा मानो मुसुं गांके जों अजे फाइनै 14 तारिखो जतन पाल पालखे निसार्थभावे जतन नंखारनानै जों नांनाय 14 तारिखो तमत सिम्पल जस्ट ब्लॉक डेपुटेशन कोसि नांखाके थैरनाय जात जाननाय जात महाय मुभमेन्ट फनो बुसखाङो मा खाय मानो जदि 125 एमेंडमेंट विदिन जानुवारी नि बिसिङो जदि तिप्रासा एकॉर्ड इम्प्लीमेंट याके आबनि बागै अम चिकन सा स्टार्ट कोसि ओ स्टार्ट जदि जतन लगरी गांके जों दफानो फियगनानि दिगिवो सिनि जे नाहरमुं ओ नाहरमुं बायथांगियानाय आबनि बागै जतन नंखारना बागै कबगो हामबाय।